हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया नै दिनैहाय ना फांकास एवलायबाय नै ना फांकासखौहाय जोगोनारजों गोथाव संनानै जानोसै मोथोनो ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांदोलाय मादैनि जानायखौ मादैयाथ' बिदिनोसै हाखा हुखा सानफ्रामबो जानायनिल' भिडिअ लाबोयो जेबो लाबोनो हाया बेनोसै आरो मा भिडिअ मोननो थ' सनाफोर नायलांबाय थादो एसे मोजां ड्राइ खालामनानै होनो लुबैदों आं जोगोनाराव बिदिबा गोथाव मोनजायो आंहा मालाबा रुनाय मालाबा गोरान एवथारना होनाय गोथाव मोनो जोगोनारा ओरैबादि गोरा फ्रां पानि दालदो आरो पानि अबेबा जोगोनारा एवनायावनो एसे गेब्लेयो रुइयो ओमफ्राय खिन्थु रुइयाखै फाइनालि आंना जोगोनार ओंख्रि थुग्लिनाया जाबाय नाखौ हरबाय नै मादैया मछली डाल दिया वाव कालारफुल जि साइज जाखाबाय लोगोफोर मोनबाय दे लोगोफोर आंना ओंख्रिया एसे बिदिनो स्राय दोनसै संख्रि साखिनानै खांसैबो आङो मोनबाय हेल' सनाफोर मादैया जानोसैलाय दिनैबो ओंखाम ओमफ्राय नै बानलु गोरान सामब्राम गोजा सामब्राम गुफुर सामब्राम गोजाखौबो गुफुरखौबो माबानानै लादों आं एसे मा होनो देग्रोबनानै लाखाबाय बाहायनो बाथोन देबाय थाला बिदिनो खालामनानै जानोसै स्रेम होनासैहाय गोबाव जाबायना दहायनो एवनानै दोननाय एवग्राबासो स्रेम जायो बाथोन जानो दां बाय बेहायनो बेलेग लांदो फिसाजो स्कुलाव थांनो ओंखारबाय बिफा गैया बेलेगावसो नालाय हारसिं थांनांदों दिनैहाय बेखायनो थाबायलांनांदों थाबायनायाबो गोजान ना ओरै गिदिंनानै थांनांगौ ओरै बारस'बाथ' खाथि ओमफ्राय लोगोफोर आख्रमन होनसैलाय बाथोनजों जाग्रोनोसै जोगोनारजों नाजों दै लोगोफोर ना फांकास नाखौ ड्राय एवथारदों आङो yummy जोगोनारा गोदैथार जोबोद गोथाव
बोथोरा दिनै जि सान्दुं दुंदोंहाय ओमफ्राय बार खोलो खोलो ब्रां ब्रां सान्दुं दुंदों। सोर सोर सामब्रामखौ बिदि बानलुजों सिफ्लेनानै जानो गोथाव मोनो? आं खिन्थु बिराद गोथाव मोनो। सामब्राम गुफुरबो नै मोनसे दंबावो बिराद गोथाव मोनो आङो पांकास ना। बे बिगुर मेजेमा नोगोद गोथावखा। फिसाजोआ दिनै पांकास ना ओंख्रिया ओमफ्राय जालांलायबाय ससे सेबनो। ओमफ्राय दस्रा नाखौबा जाया, बेखौबा जाया। बेखायनो फिसाफोरनि थाखाय बायनांगौ जायो। फिसाजो गिदिराबो जायो बिदिनो बे नाखौ। याम्मी याम्मी जोगोनार जायैया एसे गोबावसैमोन ना लोगोफोरानो। आंनि मेन ओंख्रियानो खालि जोगोनार सबाय। थारुन बोथोराव थारुन मेंगुलायबायबो जाबायबो। बिदि मेंगुलायनाय जाबासो जानो हायो आं, खरा जाबासो। लासै जाबाथाय आं ओंखामफोरखौनो जानो हाया, गग' गाग्ला हुला हुलिबासो जानो हाया। लोगोफोर दिनैथ' काउन्टिं रिजाल्ट दं। MLA इलेक्सननि काउन्टिं जादों। नायनायसै सोर देरहायो। खोनासंसैलाय जोंहाथ' अनलि भटार्सल' नालाय, सोरजोंबा लोगो सोरजोंबा माबा बिदि गैया। सोरबा देरहाबा हामगौ, सोरबा मोजां मानसिया देरहाबानो जायो आरो जोंनो। नांगौ बादियाव मोननायनि, जों लोगो हमहैबानो लोगो मोननाय बिदिया देरहाबानो जायो आरो जेखुनु जाया। सोबनियावनो मोजां मानसिया देरहाबानो जायो, बेनि बादै जेबो गैया।
MLA फोरनियावथ' बिराद पाब्लिकजों लोगो हमनांगौ दं नालाय ओमफ्राय पाब्लिकजों लोगो हमनो हाग्रा बायदि मानसिया देरहाबानो जायो बेयाव जेबो गैया